हेलो फ्रेंड्स बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दं। इन्डियान आर्मिनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन फैदों जोबोर मोजां खबर बेनो जाबाय ARO सिलचरनिफ्राय आरो एप्लाइआ सोलिगासिनो दङ 7 डिसेम्बरनिफ्राय लानानै 5 जानुवारिसिम थागोन आरो बिनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन 6 जानुवारि 2021 आव। दा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै joinindianarmy.nic.in नोंथांमोना मिथिखागौ वेबसाइटआ। दा जों सेकेन्डआव नैबेवहाय नायदो नैबे जाबाय लेटेस्ट नटिफिकेसन बे जाबाय त्रिपुरानि थाखायसो लोगोफोर आं सिगाङावनो खिथाखाबाय त्रिपुरा स्टेटनि थाखाय मानो होनोब्ला लोगोफोर आं भिडिअ खालामबाय जाहाथे माने त्रिपुरानि भिउवार्सफ्रा नायनो हायो थ' बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोना जायफोरनाखि आसाम स्टेटनि आंनि लोगोफोर दङ नोंथांमोना जिथु माने गाज्रि मोना जायफोरनाखि इन्डियान आर्मियाव एप्लाइ खालामनो गोसो दङ आरो नेगासिनो दङमोन भिडिअ खालामबाय थादोंमोन बेनिखायनो आं खालामबाय बे जाबाय अनलि फर त्रिपुरा स्टेट लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायजोबो आरो बेनिफ्रायनो जाहाथे हमदांनो हायो आं गासैखौबो खावलायबाय मा डकुमेन्टस नांगौ बेवहाय जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन दायो जोङो सर्ट नायगोन लोगोफोर आं गोनांखौल' होगोन दानिया जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन जायफोर जिडिआव एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोननि बैसोआ बेवहाय जानांगोन 17 हाफनिफ्राय लानानै 21 इयार्स जाथारनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना 17 हाफ इयार्सनिफ्राय 21 इयार्सनि गेजेराव गोलैया अब्ला एप्लाइखौ खालामनो हानाय नङा बे जाबाय बैसोनि खोथा ओमफ्राय नोंथांमोननि जोनोम डेटआ जाहैबाय नैबेयाव दङ 1 अक्ट'बर 1999 निफ्राय लानानै 1 एप्रिल 2003 नि आन्डाराव नोंथांमोना जोनोम जानाय जानांगोन आरो हाइटआ 160 सेन्टिमिटार जानांगोन चेस्टआ नोंथांमोना 77 सेन्टिमिटार आरो बेवहाय एप्लाइ खालामनोब्ला जिडिआव मेट्रिक पास खालामनांगोन सेकेन्ड डिभिजन लानाय जाथारनांगोन 45% थानांगोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जानांगोन होमबासो जिडिआव एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि बेफोरबायदि माखासे क्राइटेरिया मिलायाब्ला जिडिआव एप्लाइखौ खालामनो हानाय नङा आं बेखौ क्लियार खालामखाबाय दा जोङो टेकनिकेलाव नायोब्ला जों बि नाम्बाराव मोनदों बेवहाय बैसोआ एखेयानो 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम आरो बेवहायबो लोगोफोर बेवहाय दङ डेटनि खोथा फैलायबाय बेनो जाबाय नैबेनि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन होनना बुंदों बेनो जाबाय 1 अक्ट'बर 1997 निफ्राय लानानै 1 एप्रिल 2003 नि गेजेराव जोनोम लानाय जानांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन टेकनिकेलाव हाइटआ 157 सेन्टिमिटार नैबे एखेयानो जागोन चेस्टआ बेनिफ्राय नोंथांमोनाहाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन आरो साबजेक्टआ थानांगोन फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स आरो इंलिसाव नोंथांमोना 50 नाम्बार मोननाय जानांगोन एबा 50% मार्क्स थानाय जानांगोन होनना बुंदों आरो गासैबो साबजेक्टआवनो 40 नाम्बार मोननाय जाथारनांगोन एबा 40 नाम्बार मोननाय जानांगोन होननानै आं बुजायबावबाय खनसेबाव ओमफ्राय जों मोनबाय दानिया क्लार्क आरो लोगोसे स्ट'र किपार आरो अल आर्म्स लोगोफोर टेकनिकेल लाइननि बेवहायबो 17 इयार्सनिफ्राय लानानै 23 इयार्सनि गेजेराव जानांगोन आरो बैसोखौ नायोब्ला जोनोम डेटआ जाहैबाय नै 1 अक्ट'बर 1997 निफ्राय लानानै 1 एप्रिल 2003 नि गेजेराव जोनोम लानाय जानांगोन हाइटआ 160 सेन्टिमिटार आरो लोगोसे 77 सेन्टिमिटार बे चेस्टआ ओमफ्राय दानिया बेवहाय फैलायदो दानिया जोंहा क्वालिफिकेसनखौ नायसैलाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय नोंथांमोना 60% लानाय जाथारनांगोन होनना बुंदों फार्स्ट डिभिजन खालामनाय जानांगोन आरो नोंथांमोना मोनफ्रोमबो साबजेक्टआव 50% नाम्बार बा मार्क्स मोननाय थानाय जानांगोन लोगोसे इंलिश मेथ्स बा एकाउन्ट्स बा बुक किपिं नोंथांमोना क्लास 12 लेभेलाव मोनसे नङा मोनसे साबजेक्ट थानाय जाथारनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बे जाबाय दानिया जों मोनबाय ट्रेड्समेन लोगोफोर बे जाबाय सल्जार ट्रेड्समेननि लेभेलाव फैलायबाय जों दानिया बेवहाय नायदोलाय बैसोआ 17 हाफनिफ्राय लानानै 23 इयार्सनि गेजेराव जागोन आरो बैसोआ नैबे एखेयानो नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय 1997 निफ्राय लानानै 2003 नि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन 1 अक्ट'बरनिफ्राय लानानै एप्रिल 1 नोंथांमोना बेखौ नुबावबाय आरो 160 सेन्टिमिटार हाइटआ लोगोफोर आरो चेस्टआव 77 सेन्टिमिटार बेवहाय नोंथांमोना सिम्पल क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय 33 नाम्बार थानाय जाथारनांगोन मोनफ्रोमबो साबजेक्टआव दा बेवहाय पार्सेन्टेजनि खोथा फैया नाथाय बेवहाय साबजेक्ट महरै 33 नाम्बार मोननाय जाथारनांगोन गासैबो साबजेक्टआव दा ओमफ्राय जों फैबाय ट्रेड्समेन मोनबावबाय जों लास्टआव बे जाबाय नैबेहाय बैसोआ बे जाबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय मोनदों आरोबाव 17 इयार्सनिफ्राय लानानै 23 इयार्सनि गेजेराव जानांगोन बेनिफ्राय 1 अक्ट'बर 1997 निफ्राय लानानै 1 एप्रिल 2003 आव जोनोम जानाय जानांगोन 160 सेन्टिमिटार हाइट जानांगोन आरो चेस्टआ 77 सेन्टिमिटार बेवहाय क्लास 8 पास जाबानो जागोन बेवहाय खुनु नाम्बार नांलाया लोगोफोर नोंथांमोना मात्र क्लास 8 पास जाबानो ट्रेड्समेनावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया जों नायनोसै बेवहाय माखासे जोङो गोनांखौल' नायगोन दा जों रानिंखौ नायोब्ला 1.6 किल'मिटार रानिं खालामनांगोन एबा 1600 मिटार्स नोंथांमोना बेवहाय खारनांगोन टाइमा जाहैबाय नोंथांमोना एक्सेलेन्टआव खारोब्ला 5 मिनिट 30 सेकेन्ड दा बेवहाय कमप्लिट खालामनो हायोब्ला 60 नाम्बार मोननाय जागोन मार्क्सआ 60 मार्क्स होनाय जागोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि एक्सेलेन्ट खारनो हायाब्ला 5 मिनिट 31 सेकेन्डनिफ्राय लानानै 5 मिनिट 45 सेकेन्डनि गेजेराव खारनो हायोब्ला 48 नाम्बार मोननाय जागोन फुल आप्स खालामनांगोन नोंथांमोना 10 बार मेक्सिमाम 10 आरो मार्क्सखौ मोनगोन 40 नाम्बार आरो मिनिमाम 6 खालामोब्ला 16 मार्क्स मोननाय जागोन लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनाहाय माखासेनि बेलायाव नोंथांमोना नैबेहाय नुदों 9 फिट डिस लोगोफोर बेफोरखौ नोंथांमोना क्वालिफाइल' खालामनांगोन बेनिफ्राय नैबे जिग जेग बेलेन्स नोंथांमोना बेखौ मिथिखागौ बेहायबो नोंथांमोना जास्ट क्वालिफाइल' खालामनांगोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ
बे जाबाय अनलि फर त्रिपुरा स्टेट लोगोफोर आसामनि थाखाय जेब्ला नटिफिकेसन फैगोन आं अब्ला होबावगोन जाहाथे माने बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो नाथाय आसा दङ लोगोफोर जानुवारियाव फैनानै आसा दङ एप्लाइआ जानुवारियाव जानायनि चान्स दङ बेनिखायनो नोंथांमोना आपडेटखौ नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दानिया जोंहा माखासे डकुमेन्ट्सनि खोथायाव फैनोसै एडमिट कार्ड नोंथांमोना लांफाखाथारनांगोन अरिजिनेलखौ बेनिफ्राय गासै 20 कपिस फट' नोंथांमोना लांफानांगोन एटेस्टेड होनाङा लोगोफोर आरो लोगोसे फट'आ लेटेस्ट जानांगोन क्वालिफिकेसननि गासैबो अरिजिनेल सार्टिफिकेट लांफानांगोन नोंथांमोनाहाय जेरेक्स कपि लांफानांगोन गासैखौबो आरो लोगोसे बार्थ सार्टिफिकेट डमिसाइल सार्टिफिकेट लांनांगोन कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन रिलिजन सार्टिफिकेट लांनांगोन आरो लोगोसे बे जाबाय स्कुल केरेक्टार सार्टिफिकेट लांनांगोन नाथाय लोगोफोर बेहाय रिलिजन सार्टिफिकेट बुङोब्ला नोंथांमोनाहाय बेखौ कनफिउस जानो हागौ नोंथांमोना बेहाय माखासे नैबे कास्ट सार्टिफिकेटआव जोंनियाव थाखाय जायफोरनाखि हिन्दु नोंथांमोना बेवहाय जायफोरनाखि ख्रिस्टियान मुस्लिम बेवहायनो लिरनाय थाखाय नङा होमब्ला थ' बेनि सोलियो लोगोफोर नोंथांमोना बेखौ एसेबां खस्थ' खालामलायनांगौ गोनांथि गैया दा ओमफ्राय मेनसन खालामनाय थाबानो जागोन जास्ट हिन्दु रिलिजन बा ख्रिस्टियान रिलिजन थाबानो बेयो एक्सेप्ट जागोन दा स्कुल केरेक्टार सार्टिफिकेट नोंथांमोना लांफाथारनांगोन ओमफ्राय बेनिफ्राय जुदि नोंथांमोना कलेज लेभेलाव फरायगासिनो दङबा कलेज लेभेलानो जागोन ओमफ्राय जुदि नोंथांमोना 10 पास लेभेलाव खारदोंब्ला 10 पासनिफ्राय लाना थांबानो जाबाय स्कुलनिफ्राय केरेक्टार सार्टिफिकेट नोंथांमोना लांफानांगोन उइथिन 6 मान्थसल' सोलिनाय जानांगोन एबा नोंथांमोना 6 मान्थसनि गेजेराव बेखौ थानाय जानांगोन होनना बुंदों बे जाबाय नोंथांमोना गावबुरानिफ्राय लाना फैनो हागोन आनमेरिड सार्टिफिकेट नोंथांमोना गावबुरानिफ्राय लिरना लाना फैनो हागोन 6 मान्थसनि गेजेराव थानाय जानांगोन जायफोरनाखि 21 इयार्सनि गाहायाव नोंथांमोना नैबे सार्टिफिकेट लाना फैनांगोन रिलेसनशिप सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां सुबिदा नोंथांमोना लांफानानै बेखौ श' खालामनो हागोन थ' लोगोफोर बेनोसै नोंथांमोनाहाय वेबसाइटखौ मिथिखाबाय जइन इण्डियान आर्मि .nic.in बेवहायनो गासैबो अफिसियेल नटिफिकेसना फैबाय थाखाय नोंथांमोना खुनु गोनो गोथो जानाङा बेवहायनो भिजिट खालामबाय थाबानो जाबाय आरो आंबो नोंथांमोननो आपडेटखौ होगोन जेब्लानाखि आसामनि थाखाय रिलिफ फैगोन अब्ला नोंथांमोननो फैगोन बेनो जाबाय ARO शिलं जननिफ्राय फैयोब्ला आं नोंथांमोननो अफिसियेल नटिफिकेसन मोनोब्ला भिडिअ खालामनानै आपल'ड खालामो लोगोफोर थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन